खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि हानजाया गोदानै थार्ड पलिटिकेल पार्टी दानो थाखाय सावरायदों। पर्बतजरायाव मैया मोनसे सावरायमेल हाबाफारि बानजायदों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिआ। बिथांमोना फोरमायथिनाय बादिब्ला आथिखालाव बिटिआर सोरखार थासेयावबो एक्स एनडिपि हानजाया मानो राजखान्थिनि हानजा दानो गोनां जाखो। बेनि थांखियानो जादों बर' हारिया मोननै राजखान्थि हानजा दङ जाय राजखान्थि हानजाफोरखौ जों गोबां आंगायनाय मोनबाय। मानोना बिपिएफ सोरखार एबा हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय सोरखाराबो गावल' हारसिं जाबाय। बिथांनि गोबां बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बिपिएफ दोलोखौ नागारनानै गुबुन राजखान्थियाव थांजोब्बाय। जायनि जाहोनाव बिथाङा दिनै हारसिं जानानै दङ। हाग्रामा महिलारि बिथाङा जोंखौ सावरायनो थाखाय लेंहरदोंमोन नाथाय बिथाङा जों सावरायनाय बादियै जोंनो होनो हाया होननानै बुंथियो। जायनि जाहोनाव जों एक्स एनडिपि हानजाया थार्ड पलिटिकेल पार्टी हानजाखौ दानो थांखि लानाय जादों। बेराफारसेथिं दानि सोलिबाय थानाय प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिआर सोरखाराबो आथिखालाव 5 बोसोराव मा खामानि मावबोखो मा मावाखै आरो एक्स एनडिपिफोरनि माखासे मावनो गोनां खामानिफोरा थालांबाय आरो बिथां प्रमद बर'आ सिगाङाव जेरैबादि खामानि मावनायनि गिदिर खोथा होदोंमोन बेफोरबो जाफुंनायनि लामायाव गैया। जायनि जाहोनाव बेबादि जाफुङैखौ नोजोर होनानै बिथांनि मददगिरिफोरानो जोंखौ बे गोदानै राजखान्थि हानजा दानो नागिरनायाव मदद होदों। मानोना रायजो राजाफ्राबो बिटिआर सोरखारजों थगायजाबाय थानानै आंगायनाय मोनबाय जेराव रायजो राजाफ्राबो जोंखौ बे राजखान्थि हानजा दानायाव मदद होदों होननानै फोरमायथिदों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि हानजानिफ्राय। चिरां जिल्ला बेंटल बान्दुगुरि गामिनि थागिबि दुलाराय बाथौ गौथुमनि गायसनगिरि आफादगिरि बिथां रुपनाथ बसुमतारिनि गोथै देहाखौ मैया जोबथा बिदाय होबाय। बिथांनि गोथै सोलेराव बिटिआरनि सीएम प्रमद बर', हाग्रा बिफाननि मन्त्रि एम.रनजित बसुमतारि आरो गोबां दैदेनगिरिफोरा थांनानै बिबार बावहैनायजों लोगोसे जोबथा बिदाय होयो। थारैनो बिथांबादि सासे मेंनो रोङै धोरोम सिबियारि, थुनलाइ सिबियारि, सोलोंथाइगिरि, समाज फोसाबगिरि आरो सासे गोख्रों दैदेनगिरिखौ जों खोमाना लानांनाया बर' हारिनि थाखाय जोबोर खहा जाबाय। बिथांनि बेबादि रुंसारि जालांनायखौ लानानै दुलाराय बाथौ गौथुम हानजाजों लोगोसे बर'नि गोबां आफादफोराबो गोथौयै दुखु मोननायखौ फोरमायदों। दिनै गोबां दाब ओनसोलफ्राव अखा हानो हागौ। फिन आरोबाव बोथोरनि सांग्रांथि फोसावदों बोथोर बिगियान बिफान एबा आइएमडिआ। फोसावजानाय जिल्लाफोरनि मादाव हाइलाकान्दि, श्रीभूमि, काछार, डिमा हासाव, डिब्रुगड़, धेमाजि, तिनिसुकिया, चराइदेव आरो शिबसागर बेफोर जिल्लाफ्राव दिनै अखा हानायनि येल्ल' एलार्ट फोसावदों आइएमडिआ। बेफोर जिल्लाफ्राव दिनै अखाजों लोगोसे घन्टायाव 30 निफ्राय 40 किल'मिटारसिमहालागै बार फैनो हागौ। बेनि अनगायैबो ओजोंहाय लखिमपुर आरो धेमाजि जिल्लायाव गाबोन येल्ल' एलार्ट फोसावदों बोथोर बिगियान बिफान एबा आइएमडिआ। बावैसो सान सिगां क'क्राझार जिल्लायाव गोदानै गायसनजानो थांनाय सिगनासार माहारियारि हाग्रामायाव बन दाननायखौ बन्द' खालामनायनि जाउनाव ओनसोलनि बन दाननानै जिउ खुंनाय सुबुंफ्रा गोख्रों खुद्रिसारनायखौ नुनो मोन्दों। बे खेबाव थारैनो मा राहा लागोन हाग्रा बिफाननि मन्त्रि एम.रनजित बसुमतारिया। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेलेका बाजारनि साखाथियाव मैया हल्थुगावनि सिङाव थानाय गुबुन गामिनि सा 1,000निख्रुइबो बांसिन बन लायनानै जिउ खुंनाय सुबुंफ्रा गोख्रों खुद्रिसारनायखौ नुनो मोननाय जादों। फोरमायथिनाय बादिब्ला सानफ्रोमबो बन लायनानै जाग्रा सुबुंफोरा सिगनासार माहारियारि हाग्रामायाव बन दाननायखौ बन्द' खालामनायनि जाउनाव गोबां गोरिब सुबुंफोर जायफ्रा बन लायनानै जिउ खुङो बिथांमोना जिउ खुंनायाव हेंथा नुजाथिदों। जेराव बन लायनो होआब्ला सोरखारा नखरखौ खुंलांनो थाखाय गुबुन राहा होनांगौ नङाब्ला अनसुंथाइ होनांगौ नङाब्ला हाजारखि हाग्रायाव बन दाननायखौ होबथाब्लाबो जों गिया नांगौब्ला जोंखौ बुथों होननानै गोख्रों खुद्रिसारनायखौ नुनो मोननाय जादों। लाख मेट्रिक आनजाद होगिरि फरायसाफोरनि थाखाय मोजां खौरां फोसावदों गिबि मन्थ्रिया। बिथाङा समाजारि बिजोङाव फोरमायथिनाय बादिब्ला मेट्रिक आनजाद होगिरि फरायसाफोरा समाज बिगियानाव गोरा सोंलु फैनायनि थाखाय लिरनो हायाखैब्लाबो जेबो जिंगा सिनांगौ गैया। मानोना सेबाया लिरनो हायाखैब्लाबो गासिबो फरायसाफोरनो नम्बर होगोन। बे खेबनि पेपारनि सोंलुनि पेटार्नखौ सोलायनाय जादोंमोन आरो थांनाय बोसोरनि पेपारनि सोंलुनि पेटार्नखौबो सोलायनाय जादोंमोन। बेखायनो आं सेबाखौ खावलायदों जाहाथे गासिबो समाज बिगियाननि आनजादाव फरायसाफोरनो नम्बर होयो। आरो बेजों लोगोसेनो फरायसाफोरा जुदि समाज बिगियाननि अनगायैबो गुबुन साबजेक्टफ्राव गासै साबजेक्टआवनो पास जायोब्ला समाज बिगियानाव जायखिजाया नम्बरनि थाखाय राहा लानो नांगौ आरो फरायसाफोरखौ मेट्रिक आनजादाव पास खालामनांगौ होननानै बुंथियो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। क'क्राझार जिल्लानि कसुगाव पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय जलेश्वरी गामियाव हरनि समाव सासे सुबुंनि औवा बारियाव आइजोनि गोथै सहखौ बोखांनो हादों। मिथिनो हानाय बादिब्ला गामिनिनो सासे सुबुङा फोरमायथिनाय बादिब्ला फुंनि 5-6 रिंगासो समाव थाबायलांनायाव बे आइजोनि जिउ गैयै देहाखौ नुनानै पुलिसनो खौरां हरो।
खौरां हरनाय लोगो लोगोनो पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव थांनानै गोथैखौ बोखांहैयो। थैनाय आइजोखौ भरत मुर्मुनि बिसि दुलार हांसदा 45 बोसोर बैसोनि होननानै सिनायथिनो हादों। नाथाय मा जाहोननि थाखाय बेबादि लामा सामायाव अबथिरायै सोर बुथारनानै गालांखो बेनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो हानाय जायाखै। रङिया इस्लामपुर गामिनि सासे राजीब आली मुंनि सुबुङा हाइ भल्टेज थाराव नांनानै थानाय औवायाव नांनानै अबथिरायै जिउ खहा जादों। मिथिनो हानाय बादिब्ला बिथाङा रङिया रेल स्टेशनाव थिकादारनि आन्डाराव थानानै खामानि मावोमोन होननानै मिथिनो मोन्दों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।